आथिखालाव बर'नि जि थासारि गुदुं थासारिया नुनाय आं बेखौ बुंनो सानोदि हाग्रामा सारा जि अफार होदो बे अफारखौ गासै पलिटिक्सनि बा UPPL GPS बिथांमोना गासैबो ज' जानानै सरकारखौ दानांगौ। मानो होनोब्ला जोंफोरनि जि बर' रायजो राजाफ्रा लुबैदों बिब्दिखौ मोननो हागोन। लोगोसे आरो खौसे जानायखौ गासै बर' रायजो राजायानो लुबैदों। बेनिखायनो खौसे जानांगौ। खौसे जानानै गासै खामानिखौ मावनांगौ गाहामै। आंनि बुंनांगौआ एसेनोसै।